token number 14. Hei Mahajan, बेसेबां रां दं? गोख्रै बरनायना हर. गैथ्रालै आफाफोर, गैथ्रा. Hey, बेयाव मा जादों?
माब्रै जाजेना मामानि फिसा माने आं स्टक बिजनेस खालामोथ' दा बोथोराबो माइ फाथो बेसर आरि बायथ'नाय सम जाबाय नालाय ओंखायनो आं बेंकनिफ्राय 50,000 रां बख'ना लाबोदों नै अ सालाफ्रा बेखौ हास्थायदोंमोन बुद्धिया मोजाङानोथ' बिसोरनि गेजेराव नों सिनायनायफोर सोरबा दं नामा बे आफा सासेबो सिनायथारा आङो नोंखौ सिनायाखिसै आङो आं रामफल बिलनि न'आ हाथाय खाथियावनो आफा खरामान्दा दैमारि होनो फोरोंगिरिमोन दा रिटायार जाबाय ए बिथांनिसो गथ' नोङो सिनायो नामा सिनाय माथो गोदो जों रामफलाव ज' फरायलायनायमोन हाइ स्कुलाव मालाय बिथाङा मालाय जायगायाव साख्रि मोनबाय आंहा गैया बेखायनो आङो फालांगिखौनो खालामनायसै मोजाङानो जादों बिदिब्ला थांदिनि आदै नै बेबो मोनसे जारला जालायबाय ना माया सोमोन्दोफ्रा गोदो जों देरसिन जानो खमखि सेलायलायोमोन खम फाग्लामोनलै जोङो बहाथ' गंमायलायो गेजेर गेजेर आफाखौनो होनगादोलै फिसा जायो दिनै दैयाव थांबायमोनलै आफा 50,000 राङा दे थांलायदिनि दे आफा थांदो नोंहानो खिन्थाहैथार दे आफा दे बे आमलाइगुरिनि बुलांनोलै होननानै खिन्थाहैथार दे आफा दे होनबानो गाव मिथिखागोन दे ओहो अफिस टाइम जाबाय माथो हे आदा गोलैगोन जायख्लं माने एफा खुसि आं एसएसखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय आदा मा आदा जायख्लङा एसएसखौ पास जाबाय आदा जायख्लं मिस्टि जाहोनांगौ नोंहा मिस्टि जाहोनांगौ नांबाय हनै जाव दाना गैला फट' लिवनो आयै जाहाथे दाना फट' एवनाया आयै संख्रिखौ सोफ्लांबाय आयै मा खालामबावनांगौ एफा गोथाव मोदोमलायनाय मा संखो नागिरखो मिनिनाय नागिरदां मिनिनाय बिलाय मोनबाय दाइमोन नों दहायनिखौ गाज्रि मोननो सानो नामा बेयाव गाज्रि मोननांगौ मा दङ आदायाबो जेबो सानखाया मानोना जों उन्दैनिफ्रायनो लोगो स्रें स्रें गेलेनानै देरबोदों लाइमोन नों जोंनि न'खरखौ मालाय होनानै दासान जोंबो नोंखौ साना नों गोसो होनानै फराय मावनांगौ समाव माव फरायनाय समाव फराय आदाया टिडिसिखौ बहा एडमिसन लानो सानदों आं टाउनाव फरायनो सानदों लाइमोन आंबो खालमासिफोर ओइचएसखौ पास जाफ्लांबायोब्ला टाउनाव फरायहैनो जि गोसो नों पासल' जाग्रो आदायाथ' हस्टेलाव थाहैखानांगोन थाहैयाब्ला बहाथो हान्थिनो हानो जि सिरि जासिगोन सम समल'सो सम मानोथ' आदाया टाउनाव थाहैब्ला सासे नायनो मोजां बासिनानै बाजै लाबोफाखादो बेखौनो पास जायाखै आरो बिया जाहा थाहा बुंले आंखौ आफा आंनो रां नांगौमोन मा नोंहाय देलायग्रा बायनो बे देलायमांग्रे थाव दिंग्रिया कलेजावसो थाङो ना हाथायावसो थाङो मा खालि देलायग्रा आया जोंना जाम्बिद्राय थाना आफा बिजामादै मोजां मोननायनि जेसे हागौ एसे देलायनो थिनांगौ बेना माबा रायोसो बे जाम्बि खि बुहुरा माथो बुजिमब्रा ए माइदि दानि जुगा कम्पिटिसन जुगलै बादायलायनाय जुग मिथिगौ नोङो आफा लारायबा इंराजिल' सोफा देलायथारो माथो नुदोंलाय नोम्फाखौलाय
आफाया अबेसिम फरायामोन मा बिसिबां फरायासै आइएमल' फरायनायानोलाय जाम्बि बहुत नाम आबा आइखौनो आइएमलायनो जाम्बिद्राय जों माथो जानोब्रा आइयालाय बिसिबांथो फराया नों मालाय बहा लेखा फरायासै आया बुदुर दर जालायथारदों नोम्फा होन नोङो नोम्फा बिफायाबो बिफा फिसाजो जिरख'नायखौ सिगाङाव दुमब्रांब्रां लानानै सल' खिथाबाय थागोन न' लाना थांदो रायजोआव एसे थागोन बाजौल' बाजौल'सो होनदों नोङो बे सेंग्रा फैसना मोनब्ला जादोंमोन नों अनलाया मा मुंमोन सोंना लानो बावगारदोंथ' आङो गावखौ एफा मोजां बासायनायखौनो थारनो बथ'दोंथ' आङो मालाबा आब' बेलाखौ रायथिलाय लोगो मोनबावब्ला आफा ना रायथिना लायगोन लाइमोन जायनि अननाय जायनि महरा नोंखौ मावनो दांनो फरायनो गोहो होग्रामोन दिनै बेनो मेगननि गोजान हस्टेलाव थाहैसिगोन लाइमोन नोंखि नंखाय बुंनो हागोन नों जायख्लंखौ मोजां मोना फानजारिनि दाउ मैनाया बिरगलांनायनि आगोल बे सनानि खाबुआवनो हाथ्राब्लाबो खेबसे खालि खेबसेल' बुंनानै लादो जायख्लं I love you so much लाइमोन जोबाय नामा औ सोजोब्बाय नायद' मा नायबावनांगौ दं जाबाय आदाया मा साबजेक्ट लाखो मा लानो आर्ट्सआव जेखौ लाथ' इंराजि मेजर इखौ आरो इदु पलिटिकेलखौलाय मानोथो गारखो पलिटिकेल साइन्स लाब्ला लिडार जायोनो मानो समखौ थांगार होखो बुंनानै ला खोमा हाथ्राब्लाबो खेबसे I love you मेव मबे रायजोआव गोदो ए आं दासान्दि न'आव थांथारैखाय न'खौसो गोसोखांहरदां आदामोना सोर थाहैगोन हस्टेलाव आं गैयाबालाय माबोरै मिथिनो सोर थागोन बावदा खलंखौखि होयोहाय सनानि आस्थाम सोनानै गालांबानो जायो जग्ल' लाइमोन बे सनानि आस्थामा जोंनि गोथार मोजां मोनलायनायनि नेरसोन आंबो बावा नोंबो दाबाव बेखौ लाखि होनदां लायाब्ला लाया बुंब्लानो जायो आं माबा मेवनाय मोननानै बुखारफ्लांदां न' कलेजाव हान्थिनायाव गोनां जागोन रांफोरखौ हिसाबनि बाहाय आफा आदै दे मालाय जायगाफ्राव फां फुं दा खालामहैयो आफा मोजांखौ सिनायनानै लोगो जा देनां फैब्ला होमबालाय आदाया बाजै मोजां बासिनानै लाबोफाखादो नै गथ'
खामानिया थारैनो लाइमोननिथार Hello, room number 6. Yes, I am Lara Lahari, LL. I am Mr. Jaklong Demari. Hi, I too your roommate, Mr. Vital, Boro Vital B Square. Angni mga tomato, not panto bilati. Not panto yembu. Mr. Tomato Musahari. Musahari ka motlop jantai. Na not lautai. Kenacong. Musahari ka motlop hai. Sir. Not patla pattor. Sir ka motlop hai. Kenacong. Ang kumajeng jana. Thok na satini. Na sampram piasing thau gubai golai nanai khaji jano na najeng na bedorjeng I am tomato all in all tomato Musahari थिगैनो दं How sweet. Hi, Pyari. Hai बेसे गोदै बेसे सुबु सुबु नोंजों रायजो जानो मोनोब्ला जाख्लं नोंथां नोंथांनि लाबारा बिराद बिउटि एकदम फिटिं बिउटिल' बुंब्ला जानाय नङा very very beautiful just like I all in all tomato जेरावबो सोलिगोन मा होनदों सोङा हसिया मिथिया हसिया जानला मोनला बुंना जानला मोनसार हो सोरखौ सानदों नोंसोरलाय हो बिनानाव बियो आंनि बिनानावसो लाइमोन Sorry friend, sorry. no sorry no excuse me दाया जोंना गासिबो समान नंगौ नोंथांमोननो आं खिथायाब्ला बोरै मिथिनो आंनानो हरखाब इमोशनेल जानाया थिग जायाखै सरि फ्रेन्ड्स सरि no sorry no excuse me जोंनाबो जोंहा हुसिया जरायलाबायनाया जायाखै इसिलिए no score draw okay दिनैनिफ्राय जों रुममेटल' नङा सुखु दुखुनि लोगोबो Okay.
बारग'नाय सिखोला नायनो मोजां आंलाय भारानि बारग'नाय सिखोला नायनो मोजां फाग्लिया मा जालाबायखोहाय बे फाग्लि जिग्रेरा हा होनलाय खुगाया मानोब्राय नों हा होनल' ना दे न' आयाबो हरां जागोन मा खुगारां जागोन न' होनबावगोन आबो बेला मानि खुसि सिमां ना बेवफोर आंखौ संदों नामा आबो बेला खुगाया सिग्रो नोंनि हाबानि बोसोरसे उनावसो जागोन आंना आं एसएसखौ पास जाबाय आफा हामथारबायलै आइ हरलै बिसिनाव दंबावोबा आफा आं बेखौ टाउनावसो फरायहैनो गोसो हा टाउनाव फरायहैनो गोसोबालाय माथो फरायहैब्लानो जाबायना गोसो होनानैल' फरायहैयो आयं नोंसिनि मोजाङानो जोंनिबो मोजां दे मावनो रोंजेननायनिफ्राय गावनो रुवाथि बादि मावै दाङै जाहोबोबाय लेखा बुरजा फरायनानै मोजां न'खराव बिलाइनो हाब्ला मोजां जागोन Friends, दिनै TDC फर्स्ट इयर निउकामार स्टुडेन्ट्सफोरनि कलेजनि गिबि सान दिनै जाय सिख्लानि महरा आंनि नोजोराव गोग्लैगोन बिनो आंनि गोरबोनि जिउनि असे लोगो महरै सेलेक्ट जागोन जेन'ब्ला दिनै रावबो बिउटिफ्रानो फैयालायनो माबा नाब्लेब्ले गुरब्लेब्ले हंलेले लद्राय लसिफोरल' फैयोलायनो हिन्दी फिल्मनि थुनथुन बादि बुसिसि बुंब्रांब्रां बुरला बुरथा सोमब्लेब्लेफ्राल' फैयोलायनो बेबायदि फैया ओरैबायदि फैथारगोन सासे नङा सासे फैथारगोन जायनि महरा सोरगोनि अप्सरा उर्वशी तिलोत्तमा अलखामोननिख्रुइबो समायनासिन जागोन हाय नोंनो आंनि सिमांनि रानिया वाह वाह हाउ सुइट गुरु थांद' लाइना क्लियार खालामना लाखायखाद' नङाबा सोरबा गुबुना बुकिं खालामग्रोयोब्ला जारला जागोन हाखायालै नों नायब्लानो जाबाय हाय मिस गुरु गुरु double F forward गुरु double F forward गुरु up गुरु up गुरु up गुरु
था लोगो दोबाय ओइ हिर' नोंसोर बे मानो फैदों ओइ शाला नोम्फानि कलेज नङा बे जोंनिसो जोंनि कलेज गावखौ हिर' सानदों नामा नों मा बुंदों नों Stop it! बेयाव मा जादों? What happened? राकेश? मानो बबाव जाखो? रनबीर? नोंबो बबावसो नामा? नोंसोर साब्रैया ओरैनो नोंसिनि गोजाम कलेजाव गाज्रि रेकर्ड दंखायो सरि आं बिसोरखौ बुङाखै नोंसोर साब्रैखौसो बुंदों राकेश राजा राजु रणबीर नोंसोर मालाबा बेबादि खालामबावोबा नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन गेट आउट गेट आउट बे मा बेलाय आंनि आखाइ सार नोंनि आखाइखौ आं मानो सरि सार नोंनि बे मावफ्ले दांफ्ले मावनानै जाहोनायखौ बेसे नायना थाबावनोब्रा आंलाय गोदोनिफ्राय मावै दाङै जाबोबाय दालाय माथो जाखो मानो मालायनो नाङा फाङा बेथन होलाबायनो बे होदलानो गनायखौनो एसे रायलायनिब्रा फै हा बेनिफ्रायनो रायलायजाया मानसिया बुजिथारालै बियो माबा बुरिसिन खेनखेनसिनसो हाला आं बेफोरखौबो हजों नायब्ला मोनसेया थायो मोनसेखौ नायब्ला मोनसेया रानथाबलायनानै थायो बेनिखायनोथ' लिंहरदोंब्रा आङो रायलायनो गावहानो हाबा जाना हामनाय फिसा हौवा थानानै मानि सिन्था आखाइ फायखौल' दानो ज्राव ज्राव सोरखौ लाथ्र' गावहा अफिस मावनायफ्राव एफा एनै फसायनायफोर दंबायबायो खोमा मा जाबाना थां रायलायबाय थायोब्रा दस्राफोर रायलाय बेलाय बेफोरबादि रावखौ ब्राव ब्राव रायलायजायालै माबाहाय आफा
लाइमोनाबो टाउनाव फरायनो थाहैबाय दा मावनो दांनो दिगदार जाथारबाय आहा रावबो गैया हा बेखौनो स्रां स्रिं लुबैदों आरो मा ओंखाम दोनाव सोंनानै ओंखाम दोआ गावनो संगोन नामाब्रा गाराया जाखानानै मुलिनि बेबस्था खालामाब्ला गाराया हारसिङै गावनो हामगोन नामाब्रा एसे एनै सुलु खालामबानो जाबाय बेखौनो खालामनांसिगोन बेनो गथ'आ मा मुं मोनलाय नोंना थरायनाय बेलाराम ब्रह्म थांनाय बोसोराव बिए फाइनाल होदोंमोन गैया लोमजानो होफुंनो हायाखिसै आइनोबो बेयावनो होबाय आं दे आफामोनहा लोंलायथ'दो दे आइ दे बाथ्राफोरखौ मानोथो लाखोमाबायबावनो नोंथां नोंथाङासो बोरै नुखो नुबाय गथ'खौ फसायथारबाय आङो गनाय नंलिया बिहामजो जाहैखाथारनांसिगोन हजों गथ'आसो फसायगोन ना फसाया आंनिखौ दोनथ'नानै नोंथांनिखौसो सिन्था खालामदां जोंनिखौबा फसायो ना फसाया गावसोरखौनो खेबसे नायलाय होजाया होनबा बेबादिबा लावलाय लांसैलै मोजां खामानिखौ थाब थाब मावना लानांगौ नायलाय होजागोन रायजोखौथ' जों जाया गथ'फोरसो जागोन दिनै भाल मोनदों आं गथ'नि फट'खौ लाबोखादों बिखुनजोफ्रासो गोसोथोग्रोआबानो जाबाय माने एसेबां देलायदों होनबा नोङो जेनेबा दिनै सोरबा नायनोसो फैगोन आरो नै माला फैस्लाबलायखो एर'प्लेनजों एं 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 जल दब दासो ओंखारदों आङो जिग्रोद ना जिग्रोद वाह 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 क्या बात है शाहरुख खानाबो हानाय नङा माथोलाय बोरो फांबि गन्थङा थुब्राब्रा नङालासिनो एसे जंब्लिब्लिद जाबावोमोनब्ला नैबे आगदाना मेगना एसे देरबावनाय मोनब्ला होमबाना हेन्डसाम नुसिनबावगौमोन माब्रै नुखो थिग दंना गुमैया नै बेलाय बे कापफ्रा लांफैदो नोंहा लाबानो जाबाय नांथ्रांनो मालायनि नै बेनो उन्दैया लजिंनिफ्राय दासो फैदों होमब्लाथ' बेखौ आं बिहामजो लांनांगौ जाबाय आंहाबो सासे दंबावखायो आयु बिब' बिनानावजों बिजावजालि जाबाय मा मा खिन्थालांखोलै फिसाजोआबा फसायबायनो होमब्लाथ' जाथारबाय बियै देलै जामाइजो आयु दानो माथो नोंखौ दहायनिफ्राय नेबाय थाखादोंमोन आंबो नेगासिनो दङ जोंना बाजैया
Iya, itu. Nih, bini jauh sekedar nih pembaya mana mulai? Semang. Hah? Sorry बोराइफोर रं जादों आंनि मुङा जायख्लं दैमारि दानाथ' बिगुमै बिबोनांसो जालायबाय नोंसोर रायलायबाय थाथ'दो जावैसो आं आफादाव जिरायहैनोसै दे थांदो बोराइफोर ओइ बिबोनां गदाय रागा बोराया दाबो जिमायाखै नामा I love you. Mani hingsa bile? Gelo. Hết cả gì mình xí. Jebu nua, saya. Hai, बेसेदि हायना गोनां नोंनि महरा लाइमोन जायाखै नामा र' थांगौ थांसै बाजै दे बाजै बिबार नों मानो बारो नों मानो बारो सिखिरि नों मानो बिरो नों मानो बिरो आजला मेगना Ajla megona Ajli megona महरखौ गोसोखां गोसोनि सावगारि गोरबोआव लानानै बिलिर जोङो जारौ नोंनि मुङा मा नों बबेनि
बबेनि हाबिला गोसोआ माखासे गोसोआ हाबिला गोसोआ माखासे गोसोआ साननाय लाइजामखौ गोसोनि फारौआ खुगायाव लायै बिरै नागिरो अरायबो नोंखौनो हाजो हायेना गोसोआ मागेले गोसोआ बिबार बिबार नों मानो बारो नों मानो बारो सिखिरि सिखिरि नों मानो बिरो आगोला मेगना मागेले मेगना आगोला मेगना मागेले मेगना आगोला मेगना मागेले मेगना आगोला मेगना लाइमोन लजिं मोनफैबाय ओंखारद' गाबोननि फाइनाल मेट्सखौ जेरैब्लाबो देरहाथारनांगौ नों गारसनग्राल' जा सेन्टारनिफ्राय थुखो थुखो हरनायाव आं दं बे फाग्लानथ' दा हरखालै जेरै मुङा बायताल एरै हायाव जोगदोनानै हाखौसो गुरलाब गुरलाब बुरखांगोन बेबायदि खालामब्ला बेजें हारा सावफ्लायनायखौसो मोनजागोनलै बायताल गेदा एबार नायब्रा बेस्ट प्लेयारनि मेडेलखौ आं लागोन बे मा बेलाय गाबोननि मेचखौ जोंनो देरहानाय होआब्ला मा खालामनो
बारा दादागिरि दा खालाम ओइ बे बलखौ बला हरलाय बला हरथ'नाय नोंसोर बल देरहानाय लानो होनलाय बला ओइ सालाखौ लागायथारलै होब ओइ साला कलेजनि फुटबल लीग फाइनाल मैच बे फाइनाल गेलेनायनि फैलाव फोथाराव गेलेनो थियारि जानाय ग्रीन गाबनि जार्सि गाननाय हानजायानो जाहैबाय टीडीसी फाइनाल इयार स्टुडेन्ट आरो नेभि ब्लू गाबनि जार्सि गाननाय हानजाया एचएस फाइनाल इयार जोंनि कलेजनिनो इक'नमिक्स प्रफेसार मिस्टार डि बर'आ बे गेलेनायखौ दैदेनगोन गोजोन्थों जार्सि नाम्बार 7 नाथाय बेखौ हमथानो हायाखै जायख्लं जायख्लंनि आथिंनिफ्राय खेलनानै लादों राजु राजा रनबिरखौ पासआव नाथाय जायख्लंआ हेंथा होनो रनबिरा जायख्लंनि आथिङाव जोनानै होबाय लारानिफ्राय दा लाराया पास खालामदों जायख्लं दासिम बलखौ आथिङाव लागासिनो दं नाथाय बेखौ हेंथा होनो नाजादों राकेशआ नाथाय बेखौ सिख'नो हायाखै राकेशआ थै थांसिलाय बिलाय जागासिनो दङ बलखौ पासिं खालामदों राजा नाथाय राजानि आथिंनिफ्राय जायख्लंआ सिख'नो नाजागासिनो दङ जायख्लंआ बलखौ लानानै खारहांजानायावनो नाथाय राजाया जायख्लंनि आथिङाव जोनानै फाउल खालामबाय जायख्लंआ गोलैनानै थानांबाय हायाव गोगोमैनो जखम जादों जानो हागौ जायख्लं दासिमबो सिखारनो हायाखै जायख्लंआ गोलैनानै थानांबाय हायाव गोगोमैनो जखम जादों जानो हागौ जायख्लं दासिमबो सिखारनो हायाखै रिफ्रिमेना फाउल डिक्लेयार खालामदों आरो राजाखौ गाज्रि गेलेनायनि थाखाय रेड कार्ड दिन्थिनानै बेखौ फिल्डनिफ्राय आउट खालामबाय आरो नोंसोर गंसे गलिनिनो फागा दोंसेनि मोसौ दिनै फुटबल मेच फिल्ड गेजेराव
आथिं जोफायनायजों मानो एटाक खालामखो बेथ' नोंसोर आंनि कलेजनि स्टुडेन्टस नङिनि आगोलनो नोंसिनि सिखाव दाखार लुटिं खालामजेननायनिफ्रायनो जादों नङा होमबा बुंनाय राकेश बे बाथ्राखि नंखाय गोसो जायोबा आं बे कलेजनिफ्राय आं नोंसोरखौ होखारनो हायो आरो मा होखारनोल' गोसो जायोबा नोंसोरखौ गुबुन खुनु कलेजाव एडमिसन मोनै गाज्रि रेकर्ड लिरनानै एक्सपेल खालामनायनिबो आंनाव पावार दङ आन्डारस्टेन्ड प्लिज सार अन्नानै बिदि दा खालामसै नङाबा जोंनि फिउचार लाइफआ स्पइल जाथारगोन अन्नानै निमाहा होदो सार बिस गोनांब्लाबो गैयाब्लाबो जिबौआ जिबौखा सौनाय हुदाखौ मालाबाबो गारनो हाया बिलिभ मि सार इयुनाव जों माब्लाबाबो गोरोन्थि हाबा मावला मावबावोब्ला नोंथांनि गोसो बायदियै मा खालामनो गोसो खालाम नंगौ सार आंखौ एक्सपेल खालामोब्ला आंनि गोरिब आइ आफाया जोबोद दुखु मोनगोन गाहाम खोनासं धोनि एबा गोरिब जाम्बा एबा सियान साफ्रोमबो बिमा बिफायानो फिसानि गाहामखौ हास्थायो बिनिफ्राय रासिन आं बे कलेजनि प्रिन्सिपाल जानानै साफ्रोमबो स्टुडेन्ट्सनि मोजांखौ हास्थायो बुंब्ला नोंसोर मेगन सागोन जायख्लङा बे कलेजनि स्टारल' नङा बियो दिन्थिफुंबो खोनासं मालाबा बेबादि थैयै उरि हमजाबावोबा आं आरो मेगन मोसेबां थानायाव गैला मा खालामनांगौ बेखौ आं दंसै नाउ गेट आउट फ्रम हियार गेट आउट नोंसोर थाथ'दो होमबालाय आं ओंखाम लायग्रोनोसै थाथ'दो बिदिब्ला मैया बेहु समावबो फैथ्राखिसै ना सिमाङा गैया गुरु गुबुनखौ नुदोंब्लाबो बेखौ नुथ्राखिसै कलेज स्टुडेन्ट हिसाबै नङाब्लाबोथ' बिब'नि बिबोनां बिगुमै उन्दै होननानैथ' फैथारनांगौमोन ना बिगुमै होननानैथ' गुमजानो गिनानै फैखायाखै बियो ना नङा गुरु रागा बोरायानो जिमायखाय खोमा बे हिन्जाव जाथिनि मोनसे बेरामखा जायखौ सैयाबाथाय सैया खिखौ सिन्थायनो सैया नाथाय नोंथांनि फारलायावथ' गोग्लैयाखै नुवाखै जेब्ला नोंथाङा बल लाना खारो अब्ला माबायदि होख्राव होख्राव आप आप जायख्लं आप होननानै थुलुंगा हरा बेखौथ' नोंथाङा मेगनजों नायहरनो अबसर गैयामोनब्लाबो खोमाजोंथ' खोनायाखै नङा जायनि जाउनाव थै-थां देरहाबायबो बे देरहानायाव सिमांनि मस्लायाव खम नङामोन ना नङा गुरु नोंथाङा जा राय होबाय गनायनानै लानांसिगोन प्लिज साइलेन्ट Hello, boys. Good morning, sir. How do you feel now, my boy? No serious, sir. After 10 days, प्लास्टारखौ खेवनो हागोन टेम्स्ट्र' बायालासेनो गावब्लाबो मोनब्ला लेंदि लागौमोन अवेल मोजां गाज्रियाथ' नोंथांनि आखायावनो थाबाय डन्ट वरी नोंथांनि स्टुडेन्ट मानि आंनिबो जोंना डिउटियानो पेसेन्टखौ सिबिनाय थेंक इउ डक्टर सिस्टार सार दसे उनाव बेडशिटखौ सोलायना हो डन्ट वरी माय बय आं सम सम नायफैबाय थागोन नोंनिनो रुममेटफ्राथ' दंखायो सी इउ अके सार आं मा जाखो जाख्लंखौ हस्पिटालाव खेबसेबो नायैया आंना खि थिग खालामनाय जाथारदों दा बेसारा जाख्लंआ जे खिसानानै लादोआ गुबुनफ्रा मा सानगोन होनबा
दै बस नों जायख्लं नंखाय दै सेरेबनि रिफिनायाव सान रोदाजों सोमजिनाय नों मोनस्नि गाबनि जायख्लं दान्दिसेनो नों समायना रामबोरला जाला हाराम जाना नों आंनि मोनफ्रोमबो प्लेनखौ दै खालामग्रा नोंखौ आं हन्थोसिबो गोजोनै थानो होनाय नङा गथ' मा सानदों नों नैबे राकेश ब्रह्म चौधुरीखौ नैबे राकेश ब्रह्म चौधुरीया सानसे नोंखौ बे दुनियानिफ्राय बस जायख्लंखौ मा नंदों नोंलाय कृष्णसो बियो कृष्ण सोर बेनि गबिफ्रालाय लाइमोन आरो सिमां मा लाइमोन सिमांल' राधा रुक्मिणी मोनालाय कृष्ण महाभारतनि दावहाखौ सोर जुरिजेना नों ना आं दाथ' लेंग्राजों गथ'बाय नों कृष्ण बे जानानै नोंनि आथिंनि आफायाव बोरला थिर गावनानै नोंखौ फोथैनो हायाब्ला आंबो नैबे राकेश ब्रह्म चौधुरी नङा सिमां जोंबो दासो हस्पिटालनिफ्राय रिलिज लानानै फैदों सिमां जोंबो दासो हस्पिटालनिफ्राय रिलिज लानानै फैदों सिमां खाथि सोरबा नुगोन नोंनो मा नांग्रोगौ हौवा आंनो हिनजावसो नांग्रोगौ मानो हिनजावबा आंहा देनां खामानि दैदेनगोन ना मे आइ काम इन माब्ला फैस्लाबलायखो लेंग्राया लेंग्रा नंला नै थोंनिबो जोफैजाबा हामगौमोन आं थोंनिबो बायनानै थाबायनो हायामोनब्ला नोंजोंनो बाजागौमोन आं बा आंनि उसिलि बाजैया मा मा जानानै थायो होमबा बे दानसेनियावनो एफा गुफुं फुंनो नै आंजों नै नै हेल' माय डियर लिटिल फ्रेन्ड बाजै हौवासा रायलायहरदों नै
नै आफा गुमै उन्दै फैदों गुमै उन्दै ए फै फै जावैसो फै फै बिमा बिमा मा नै जावैसो फैदों नै ए जावैसोसो मा खालामहैदो थां दिनैसो फैनाय थांदा जावैसो सिङाव जिरायहैदो थां दे आयै फै जिरायदो जावैसो मा खौरां नै जावैसो उन्दै माबा आफा हजों बाजैया खामानि मावनो एसे उसुबिदा जानायखाय आदाहाबो अफिस दं जाबाय ओंखायनो बिबोनांफोरखौ लांनो थिनहरनायखाय फैदां ए हा माथो जादों न'थ' नांखाया आंनो हायो लां जावैसो लिंलां दालाय बन्द'खासैबो माथो मावनानै थानो बिलाय न'आवलाय ना बिमा सिमां नै आइ सिमां बावफैलाय जावैसोआ जिरायथ' आं एसे फिसा फिसौ जानाय लोंनाय खालामहैनि फैना आयै जेबो दा खालाम दिनै रिंगलाङा जावैसो 50,000 बासायनाय बान्थाखौ दिनै गोसोआव थालायजासे सोनानै हरथारनांगौ आंहा जावैसोआ जिरायथ'दो आंबो नोंखुनजोजों बाहेरानि जय जगाराव एसे बोथोर खामहैफानोसै जिरायनानै थाथ'दो जावैसोआ लोंदो आगै आं बाथारैहाय गुमैखौ आं बाथारैहाय गुमैखौ नै आंजों नै आंजों नै Ha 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 ha!